What's up लोगोफोर Hey guys, good morning गासैखौबो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय एकदम इउट्यूबखौ बाद होना दोननाय गोदै जादोंमोन गोबाव समनि उनाव दिनैसो ब्लग बानायनो आखायाव लालायबाय नै आइकासखौ नुदोंना गाइस बड' इउट्यूबारनि मिटाबाव एकदम लकेलावनो जादोंना रोङियाव रोङियाव जादोंबाथाय दा रोङियाव फैनानै एकदम बिल्डिंनि सायाव दोङोबा नै सिंथिं एकदम इउट्यूबारफोरा फैलांबाय दा नैयाव आंदो एकदम क्रास मा बुंनो इखौ लोगो मोनदों गाइस नैया सोर सासेखौ लोगो मोनखो नायलाय दे ब्र बोरै मोनदों रोङियाव फैना बरिया मोनदों इनाव आरो बिराद गोजान बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैदों फुङावनो एकदम बहुत नेंप्लेजबाय मानसिया दा मिटाबाव मा जायो नायलाय थांसै दा मा होनो ब्र इनाव नै आंनिथिं दोङो जोंनिया गपि मारै खबरा मोजां एकदम मेङाखैथ' मेङाखै जस दोङो गासै बर' इउट्यूबारा जस दंजोबो दा दसे खमायनो थाखाय आरो गोजानबाबो दांबोबाय नायलांबाय थादो गाइस दसे उनाव लोगो मोनगासिनो दोङो बसखौ लोगो मोनदों दासो बोरै बोरै बारायबाय जेनजा बारायबाय नोङो बारायदों खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नैबे गोदान मोनसे भिडिअ बरायग्रोना लानाय जाबाय बर' इउट्यूबार मिटापनिफ्राय आरो नैयाव दोङो नैया बर' इउट्यूबार मिटापा नै सायाव गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम हावाइ सिङावनो खादे गाइस र' आं दिन्थिनि नोंथांमोननो बेक केमेरादो नैयाव बास स्टेन्डआ दोङो इयाव हावाइनि बास स्टेन्डआ बाय सिङाव उनाव नैथिं गुवाहाटि थांनाय लाइन इनाव नैबेनो इफोरथ' जोंनि लकेलखा जों सिनायखायो इफोरखो इफोर टाबाव हाबना थांनाय मानसि जोङो इफोरखौथ' सिनायखायोनोखा गाइस मा होननो गाइस नै दा सिङाव दसे थाथ'दो दैमुखौ नेगासिनो दोङो फाग्लाखौ नैया ब्र' थेंक इउ ब्र' फैनायनि थाखाय हा एसे ना मा बुंनोसै दायो जोंनिया माने मास्टार जासिगोन साला मोजां जालांगोन नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो आरो साबस्क्राइब खालामदो 1K बारबाय खालामदो 1K जल्दि 10K 50K 100K ब्र'खौबो ब्र'आ एकदम बहुत हेल्पफुल दे गाइस नोंथांमोना एकदम खाथियाव लोगो मोनबा मिथिगोन आंथ' सिगांनिफ्रायनो लोगोखा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो अनसुवादा फैगासिनो दोङो नैयाव गाइस नैया जोंनिया विश बक्स नैया आंनि चेनेलखौ प्रम'सन खालामना होदों मिस्टार इन्द्रजित ओके गाइस आं दा बेक केमेराजों दिन्थिगासिनो दोङो नोंथांमोननो नैया मानसिफोरा या गाइस मानसिया एकवान नङा बेफोर 50%बो फैजोबाखै आरो फैबावदोंसो बि भइस फैयाखैसो आरो नैया नैथिं आरो बड' इउट्यूबारनि जेनेबा माबाया मिटापा नैया गाइस नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ आं नोंथांमोननो नायलायबाय थाबानो नैया मानसिफोरा तावान मानसि दे गाइस नोंथांमोननो बेक केमेराजों दिन्थिगासिनो दङ नोंथांमोनना नायलायबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैया इयाव फ्रियावनो लोंग्रा दे पेपसि रानगासिनो दोङो नैया आरो इथिं फाखन होगासिनो दोङो नैया डायलग माने इदिनो इउट्यूबारनि माबाफोरखौ बुंगासिनो दोङो दा थ' गाइस नैया मोनबाय एकदम लोंनोसै फ्रियावनो गाइस नैया लोंनोसै फ्रियावनो मोनदों गाइस दिनै खानसेनि थाखाय फैसा बासिबाय जाबाय आरो नै बेगाव सोना लांजोबगोन गासैखौबो गाइस नैया जोंनिया गेमसिया बम्बायबाय नैया गाइस boleh konekan juga hapon no pari boleh kenal mah the entertainment hall boleh snack ayo ayo boleh oh my god गेलारियाव थाबायना गाइस जोङो फार्स्टआवनो थांनांगौमोन गाइस जोङो नैया केमेराया बिदिजों जायो सोरबा विश बक्स Gibi awalnya, kubu yang hay berarti kita nak buat kubu yang baru Dubai. Yo guys guys नैया जोंखौ बुंनो होगासिनो दोङो बरायगासिनो दोङो आरो माने आर'नाइ होनानै चेनेलनि नामखौ बुंबाय थानो होदो नैया इथिं जेनिया दोङो उनथिं
Prokas dah. So guys, जोंनि माला बेलासिगोन केमेरा कल चेक तो हम खाला guys मा बुंनार ने जोंनि बेलासिगोन नायलांबाय था guys भिडिअखौ Serial name Bobini, disap sama Zwendela. पकड़ Halo guys, ini saya dengan Mr. Indroje. Ada lebih lokal ini, kami ada kursus kerjanya. Ada nama kasih ke saya ada baru itu kita open ada, kita nama saya ada video ada so kita sukses saya kita itu. Jadi memang kita mereka macam yang bisa dilakukan. Ada kasih ke cuma ada. Dan ini kita ada karena ini Anggap kita subscribe nama Mr. Indroje. Jadi kita guys. Aku kalau gembay Indroje itu. Video studio lampai dah. Angsa itu macam deh, Mr. Indroje. Mr. Indroje ini channel subscribe kalam. Azim dia save di YouTube. Sebab kau nak seperti mana, subscribe kalam lagi. Nane aku kalau gembung nane yang एकदम नजिकनिफ्राय फैदों आरो दा आब'आ मारै भिडिअ दा जोंनि नै रोङियाव फैनानै मोजां मोनो आरो नोंखौबो आङो साबायखर बावहरो जे वार्स मिटामाव फैदों मेहेर गोनां खालामदों जोंनि प्रग्रामखौ गेट टुगेदार जादों इउनिटियाव फैदों बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आगैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गाबोन मिस्टार इन्ड्र'जित चेनेलखौहाय मोजां मावलांबाय था आरो लोगोसे फरायनायखौबो गारनाङा फरायलांबाय था Thank you so much, गाइस माने मिटाप जानाय जायगानिफ्राय बाङाय एसे हावा जानो फैबाय आरो माने नै पेट्रल पाम्पथिं नै रोङियानि हावा जिङावनो बे मिटाप जानाय खाथिनि जिंनिफ्रायनो ओइ मिटापा बैयाव जादों गाइस बै बिल्डिङाव बैयाव दा दसे थांसै दाना मा होदो जानानै न'आव थांसै आरो गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ भिडिअ माबायदि जाखो जोंनि बर' इउटुबारनि मिटापा दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो दसे दिन्थिलांनो थाखाय ट्राइ खालामसै तो गाइस जोंनिया गुवाहाटीनि लकेल बर'नि एकदम लकेल एकदम मा बुंनो आरो इखौ नुवाबा गुवाहाटीयाव जाखायनो खा गाइस नैया नायलाय सिनाय हादों ना गाइस आंखो ओइ अकमेट क सिनिबायसाना नाय मुख सिनिबायसाना नाय गाइस सिनाय मोनबा कमेन्ट मोनसे खालाम आरो जोंनिया नैथिं दोङो फेमास एकदम टप फेमास लाइभ एकदम खदाय सानडे एकदम भिडिअ नुखागोन सेकेन्ड हेन्ड एकदम अन्डार विल्सनो गाइस नै आं ओंखाम जाबाय थादो दा ओंखामखौ जाग्रोनोसै जोंबो जानानै लोगो मोनगासिनो दोङो नै ओइ सुनो फाइनेलि दैया मोनजाबाय खसा मोनजामारबाय नैया इ पनिर इथिं बोरमा दोङो इ गल्ला इ माबा माबि बुहुद जानोसै होमबा ना मा होनो गाइस जाखांना लोगो मोनगासिनो दोङो जाग्रोनानैसै इनाव मा जायो भिडिअ बानायनाय जायो ना जाया नायनोसै तो गाइस जागासिनो दोङो ओंखाम नैया बे खनजादो दे गाइस मा बुंनो गाइस नैया बेफोर सेंग्राफ्रा गासैबो जेनियानिफ्रायनो गोजादै गाइस नैया सब फट' लानो थाखाय एकदम थियानो लाइन जाजोबना दंखायो नैया गाइस नै फट' लानो थाखाय गाइस आरो सासे क'क्राझारनिफ्राय फैदों स्पेसियेल आलासि आंनो एकदम फेभारेट एकदम एमबि गैयाबाबो मालायनि हटस्पट लाना बिथांनि भिडिअखौ आं नायथारगोन नैया ब्र' दे मायानो होनदो मा चेनेल नामा मामोनलाय इन्द्रजित मिस्टार इन्द्रजित माने बिथांनि रायलायनाया बरिया जायोलै मोजां खोनायो थेंक इउ आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय गाइस ओंखामा मारै मोनदे ओंखाम आंनो फार्स्टाराव ना खर' होदोंमोन उनाव बोरमाखौ थरसे हैनो जादों आं लाब गैया मिस्टि थरथाम जादों आं मिस्टि थरथाम आयु माने हारसाफोरनि संनाय ना बांद्राय गोथाव जाया मिस्टिखौसो उदै बुंनाय बुंजासो जादों आरो नोंथाङा मिटाबो फैना बोरै नाखो बोरै जोबोद मोजां मोनबाय आरो ना माने नोंसोरखौ लोगो मोनाबा मोजां मोननाय नङामोन बाट नोंसोरखौबो लोगो मोनबाय जे सापर्ट खालामो नोंसोर आंबो सापर्ट खालामगोन नोंसोरखौ ज' सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामलायनांगोन नङा होमबा ब्र' हिटखौ जानांगौ गासिबो दे होमबा मोनसे बुंदो आरो लास्टाराव जोबनायाव बाय बाय जै बर' हारिनि गाइस जै ओइ केनाय कथा मेंजोब्बायलाय गोरबोनि जोब्बायनो स्टेजआवसो बिनिया गोरबोनि स्टेजआवसो मा मावदो नोंसोर मिथिदों मायबा भिडिअ खालामबाय थादो बे आपसनानै हेल' गाइस एकदम ओंखाम जाखांनानै नैयाव जिरायना दोङो जोङो बाय ओइ सायाव मिटिं जागासिनो दोङो जोंखौथ' मिथिखायो मिटिं मानसि नङा ना आरो लोगोसे नै पुर ब्लक बिराद फेमास जागासिनो दोङो बिराद फेमास फेमास होननाङा फाग्ला लाजिलाङा फेमास होनबाथाय
Jini beri nang di jini akan dong. Ini akan nari pala gosia mayo kagen na uno tangan jaga. Hayo dong, kurang dong satu dia. Serba woro saunani baba tanda jana michla, tanda yang dan baba mani kutung jana michla bisa dia. Dia pala. Ulta palta pun nih berapa jam bola nih sini. Mai bang cepet dang sih loh deh. Apne, so guys, Indrajit, jangan Mister Indrajit channel ko गासिबो support खालामलायदो गाव ब्रिजिमनानै होदो सानद्रि बादि गब्लं होजोब guys गासिबो please गासिबो subscribe खालामना हो जोंना ब्र'नि channelखौ दे जाबाय दे बे मिटिंखौ दसे खोनासंनानै न'आव थांसै आरो भिडिअ इखिनिल'सै इमान भिडिअ लानाय जादिया माने गाइस बेनिफ्राय भिडिअ इउटुब दोनसै दिननि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो ब्लग नुनो मोनबाय थागोन बेखिनियानोसै आरो गाइस दिननि भिडिअआ नैया हटेला बे सायावमोन All those places calling me to never give up, to never back down. You get through the storm, even the nights the darkest before the dawn.